मोजां डेभेलप खालामनांगौ माबायदि फिलिंस खालामदों गिबियावनो आं बयबो खौरां नागिरसुबानि खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय आं दिनै जोबोद गोजोननाय मोन्दों गोबां रायजोफ्रा फैनानै दिनै मोसा सावथुनखौ नायनानै गावसिनि अननाय मोजां मोनदों आंनो होदों बे सल'खौ आं जेला सानदों आं मोननै जेनेरेसननि लाभ स्ट'रि देखायनो सानदोंमोन आरो जे सासे मोनसे समाव सासे सेंग्रा सिख्लाया मोजां मोनलायोमोन नाथाय माबा खारनाव मोनलायलाया नाथाय खाफाल बा बरादा ओरैबायदि गिदिङो जे बिसिनि फिसाला फिसाजोनि थाखायनो बिसोर सानसेयाव लोगो मोनफिनो स' बेबायदि मोनसे कनसेप्टखौ लानानै आङो बे सल'खौ लिरजेनदोंमोन बिनि उनाव आं गोबां मानसिफोरजों आइडिया लाबाय डिसकास खालामबाय बिनि उनाव जोंनि बर'निनो जारिमिननि माखासे जाथायफोर जेरै सावथाल दावराव बड'लेण्ड मुभमेन्ट बिटिसि मोननाय बेफोरखौ आं माने एसे एसे सोदेरनानै बे मोसा सावथुनखौ लिरनाय जादों सानै हिर'इनखौ नोंथाङा गोथाङैबो लाखिनो हायोमोन नाथाय मानि थाखाय थैनायनि माबाखौ लाबोखो नोंथाङा सानै हिर'इनखौथ' नुवा आङो माने गेजेराव फैदों दा बिदिखौ आं होनथ'ला पाब्लिकफ्रा गावबागाव नायनानै माबाखौ सल'नि आनन्दखौ लाथोंसै नाथाय फोथैनाया माने मोनसे गिल्ट मोनसे बुस्थुआ जेलासिम मानसिनाव हाबाना स' बै आंनि जाय एन्टागनिस्ट जायमोन बेनाव माने बे गोसो सिङाव गिल्टआ थानांगौमोन बे जुदि फोथायामोनब्ला बे गिल्टआ औ स' बेखौनो आरो स' बे बांद्राय डिसक्ल'ज खालामथ'ला पाब्लिकफ्रा नायजोंसै सावथाल आरो बर'नि गेजेराव मोननै हारिनि गेजेराव गोबां दाङाबाजि थासेयाव सिङारि माखासे अनलायनाय सावगारिया बेरखांबाय मा फोरमायगोन औ आंना साननाया बेनोमोन जे जों मालाबाबो रावबो हारिनि दुश्मन जानो हाखायाबो आरो जेबो दुश्मननि खालामनांगौ जेबो मोनखाया बयहाबो गावबा गावनि मोन्थाय दं बयहाबो गावबा गाव हारिनि सेन्टिमेन्ट दं स' गावबा गाव हारिखौ डेभेलप खालामनो सानो गुबुन हारिखौ फेजेननानै मालाबाबो गावनि हारिखौ जौगाहोनो हाया स' बेनिखाय आंना मेसेजआ बेनोमोन जे गावबा गाव हारिजों ज' जालायलायबासो जों मोनसे मोजां समाज दानो हायो बे मोसा सावथुनखौ आंनो सुजुदोंमोन आरो बिथोनखौबो आंनो होदों जाबाय रायजो राजाफोरखौ मा खावलायगोन आं रायजो राजाफोरखौ बेखौनो खावलायगोन जे जायगायाव मोसा सावथुनखौ दिन्थिगोन बे मोसा सावथुन खेबसेबाबो फैनानै नायफै जों जोबोद खस्थ' आरो गोलोमदैजों बे मोसा सावथुनखौ बानायदों आरो नोंथांमोना जुदि जों मोसा सावथुनखौ अननाय आरो सिबिनाय होयोबा जों बिदिनो सावथुन आरो मोजांसिन सावथुन बानायलांनो नाजाबाय थागोन आथिखालसिम दोंबेसे जाखो सावथुन आबुं सावथुन आं लिरनायाथ' आवगाय खेबसे लिरदोंमोन दावगा सावथुन बाट नैबे आंनि फार्स्ट टाइम फुल फिचार फिल्म लिरनाय आरो डाइरेक्सन होनाय बिनि आवगाय आंहाबो रिया ब्रह्म आरबि फिल्म प्रडाक्सनाव मोनथाम सावथुन डाइरेक्सन होखांबाय अननाय गोथार आरो रोदा खिथेर स' बेखौ आं माने डाइरेक्सन नैबे सावथुना आंनि लिरनाय आरो डाइरेक्सन होनाय जाबाय आरो माबायदि जाफुंसारनाय मोनाखै दिनै आंथ' हेपि माने पाब्लिकफ्रा बिराद मोजां मोनदों सिनियर्सफोर EM सारमोना आंखौ बिराद सापर्ट होदों जे बानायबाय थानांगौ स' बयबो रायजो मोजां फिडबेक होदों आं बेखौनो होनो सानो एक्टर एक्ट्रिसफोरनि बिथिङाव मा बुंगोन आं जेबायदि कास्टिं खालामदों जोंना मोसा लिंसार बसुमतारी जोंनि मोसानि हाथरखि फुजि आरो बेजों लोगोसे जोंना फार्स्ट टाइम इन्ट्रडिउसिं सुदेम सना रामसि आरो बिबेक गयारि आरो मनिषा मुसाहारिमोना जोबोद मोजां एक्टिं खालामदों आं जेबायदि कास्टिंखौ खालामनो नाजादोंमोन बिथांमोना बेबायदिनो गावसिनि एक्टिंखौ खालामदों स' आंहा आंनि आर्टिस्टफोरनि सायाव जोबोद रोजा मोजां मोननाय दं आरो बिसोरखौ आंनि सिनेमायाव बेबायदि मोजां एक्टिं खालामनानै आं गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावो गासिबो आर्टिस्टनिसिम नेक्स्टआव आङो दा मोनसे लिरनो माने सावथुनखौ आं दा लिरहांबाय नालाय आं दा निस्सय आं मोनसे मोजां आरो मोजांसिन सावथुन लिरनो नाजाबावगोन आरो दाथ' आं बे इनिशियेल प्लटआव दं स' आं जेबो मोनसे पार्टिकुलार टपिकनि सायाव चुज खालामथ'वाखै बाट आं निस्सय फैगौ समाव मोनसे मोजां आबुं सावथुन लिरनो आरो डाइरेक्सन होनो नाजाबावगोन